जोंनो 100 टाका के 35 टाका एडिसियो रां रवा तंगमानि जों मात्र 2 टाका रां मावो ओ 2 टाका मामा बिसिङो जों समाजपति जत 20 दफा समाजपति रनो ताबो 5000 खाइबे जों अनारियाम रयतों ताखौ टेबुकुसो जों अनारियाम रयतोंमो बाता रयतोंमो अमाहायके मिचिनि खुमुलुङो हेडक्वार्टर जों जत समाजपति चिनि 20 दफानो आधा कानी खाइबे जागा बाग्रबो जत समाज और हदा ऑफिस थांनानै जाहोनै जों जागा बाग्रबो ताखौ टेबुकुसो अमा हंकेनो दफानि हामारि किंतु बरमी सबका साथ सबका विकास बियां थांखा बरमी सबका साथ सबका विकास बियां थांखा तै बोसों नोवो सिनि आइगे सिनि जुनाल 32 ता तंगमानि सात जुनाल 32 ता तंगमानि जों ताबो तै 12 ता बारेरबो ताबो 44 ता सात जुनाल जों सोनाका आइगे सिनि डिस्ट्रिक्ट 8 ता तंगो 5 ता जुनाल तंगो तै 3 ता बारेरबो ताबो 8 ता जुनाल बारेरका सेबानि बागै बो बारेरजाक ओ तिप्रा मथा बो बाग्रा तंगमानि बागै जों बारेरबो तै बोसों बारे खायखा चिंचिने किला एलाकाओ नायनायदि और बीजेपी ने 2018 से 2025 3 नवेम्बर 10 तारिख जरा बरनि याक पाइ खुब पाइ तमा तंखानिरो नायनायले मों साकरै चिनि नायदि चिनि और स्पर स्कुल चिंता बखा जों स्पर स्कुल तबखा चिनि गरे मिशन जे आत्रबला गेवरे हेडक्वार्टर जों ऑडिटोरियम हॉल तबखा 14 कोटी 60 लाखनि प्रोजेक्ट तबखा जे गरे मिशन जे आत्रबला जे सेंसिटिव प्लेग्राउंड एस्ट्रोटा प्लेग्राउंड छना जगमनि बती प्रामथानि बोबाग्रासिनि सेमसार पार्टीनि सिनि तमानै सिनि सामों सिनि प्रोजेक्ट बाइसे ओ सामंति खलाय जावो 2022 बन पित्रा और एसपी नगर पित्रा मादो तांगा तंगाइमानि किंतु 6 माननि और अनिल कपूर मंत्री मावै ट्राइबल वेलफेयर मंत्री खनाय नायकेले प्लाई खना थाथाव मंत्री मामानि परे ग्रुप के ताई रखाबले ताई रवै कमाय थाखा 2023 हाय विधानसभा इलेक्शन उंगै जों 13 जना एमएलए मावै जों एलएनसी मानि परे ताबो जों बना एस्ट्रोटा फुटबल ग्राउंड सेंसिटिव प्ले ग्राउंड तब माले चिनि सेम सानो बिगा माफिखौ और एमएलए पूर्ण बाबू नोंमा स्पर स्कुल ऑडिटोरियम हॉल कम्युनिटी हॉल बाजार सेट ओपन मार्केट नोंमा आनो सेंसिटिव प्ले ग्राउंड फातांग रसिको तांग दि रजाबुइ मा तांग रखा फय सारै थाङै ब्लाय फटो बुजाक तंगै खाबलेन ब्लाय तंथौ जाबो प्रोजेक्ट काइसे सोनावा रिंगिया अमा हाय बरन जों एमएलए रवै तमाला हानि बागै जों मावान संनाय जों जागा जागाबो जों स्मोक हाउस हयते चिनि कम्युनिटी हॉल हयते जों सनामखा चिनि किला एलाकाओ निरो नाय नागि तिप्रामा और एसबी नगर निरो नाय नागि निरो मुगनाय अ खेरफां नब नि नखलावो जे ईद बजागमनि 17,000 ईद बजागमनि बस सबानि बुफामै बजा चिनि तिप्रामथा सेम सारनि बुफाबाय बजागो और जागवा तुई टैंकी जे रजागमनि सबानि बाय रजाग तिप्रामथा बाय रजागो ब और दो नखला बिस्काबो दांसा तांग्रोमानि दांसा ओ दांसा साने एमएलए तांग्रोमानिया और आरबीआई ईद बाता संगनोसि और ईद बाता तंग्रोनाय के नक तांग्रो मारनाय हिसाबै तांग्रो रजामासि बसिला सिया बन फोटो कोटोमा थै तंगले जों नुबाय ब्ले अमहाय किंतु चिनि बरक सिया नंके बरक भान्देबो ताक्लाय और मंच ताक्लाय और चिनि गरे पूजाव जे मंच 50,000 के मंच तांग्रोमानि ब्लक देरो एमएलए देरो के बरोया चिनि सीएम सारसी बन 50,000 रोवै तांग्रोवो और ऑर्केस्ट्रा फाइनेरो और हपुंग सापुंग हारि बुसिवा ऑर्केस्ट्रा खाइनेरो 75,000 ऑर्केस्ट्रा न रांसबारो चिनि सीएम सारोवो ओ एमएलए एक पिचाफा चिनि बाङै रया जों मा सिनै ब्लक नि हयते जे माइरिं रजाकमानि और पित्रा गामिनि गोरै गोनां मोताय पालायलांथों होनै माइरिं रजाकमानि और नि
मयालनि पाचै खाइ तंनाय र बीजेपी ओ तंबाय हो मयाल पांचाय ओ थाङो गरे पूजा पाइबो बेग बस्ता फालायो निरक सियांनाय अमा हाय खाइबो जोंनो जारा बीजेपी खाइनो र जोंनो थकायो हानि बागै जों ताबक सादे सिसाया तंनाय अर जागो एसपी नगर बर मुंसा रमा करै सारा भागमा रमा करै हानि बागै बरनि वैलिडिटी पाइला हा ता बसकां बीसी इलेक्शन उनाय निरक तावाना दे तिनिनो अग्नि परीक्षा खाइबो निरक बरनो परीक्षा पास खाइबो फुनुखा हानि बाग जों थानसा खाखरा खाइबो बोबाग्रानि चबाव जों थानसा हिलायनाय बोबाग्रानि कय मुंगो जों हिलायनाय बोबाग्रानि हामजा मुंगो जों हामजा लायनाय अमाहायके जों तैदुलो जतननो खाबाक्सा खाथांसाके तैदुलायनाय हानि बागै आं तै बेसकक साया आं सोलतै बकक सानाय दङो जों खाग्रा खाइबो सिनि नभेम्बर 27 तारिख आगरतला सिनि बोबाग्रानि महाशर्मा बेस दङो ओ त्रिपुरा मालिके त्रिपुरासा ओ उदयपुर मालिके त्रिपुरासा ओ तेलेमुरा मालिके त्रिपुरासा ओ अबारो त्रिपुरा नि मालिक त्रिपुरासा ओ त्रिबनो जों चबाव जत खरं थासाके बोबाग्रानो लगे रथानिबो जत हिंलायबाय जानाय हिनि रपरनि थानि कबो मुनारबोनि आनि कक सामा अरपायखा बोबाग्रा आयलकथों त्रिपुरा माथा आयलकथों चिनि मानथाय दायति मानै चिनि यक सामा मानसिथों जतनो हामबाय खुमका